Lwgwfwr Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बनायलायबाय लोगोफोर दायो जोङो दङ गुवाहाटीयाव आरोना ओमफ्राय बेवहाय गुवाहाटीयाव फैनायनि माखासे जाहोन दं आरो बेखौ नोंथांमोननो खोन्थालायला ओमफ्राय जोङो रुमाव थायै एसे बरिं नांनायखाय दायो जोङो ओंखारबोदों आरो ओमफ्राय जोङो सानबाय माने जों थानायनिफ्रायथ' बारा गोजान जाया बेलथलानिफ्राय माबाया जुवा माने जुनार सालि आरो बेखौ जोङो नायनोसै माने बिराद गोबाव जाबाय नायैया बेखायनो दिनै थांनानै नायनायनोसै आरोना नोंथांमोनाबो फैबादा आंजों नोंथांमोननो दिन्थिनोसै माबायदि जानानै दङ बिराद गोबाव जाबाय थाङैया आरोना दिनै थांनायनोसै जिहेथु समबो दङ ओमफ्राय बेनोसै आरो नायलांदो जोङो गासै साथाम दङ नै सासे ओमफ्राय ओरैजाय सासे साथामजोंनो थांनानै नायनोसै आरो मा डेन्जारलै ओरैबायदि गारि दंखायो माने दिनै सानडे जाहैबाय ना मानसि फैदों खोमा गारियानो फुल जों जायगा दोननो मोनगोन ना मोनलाथाय गारिखौ पार्क खालामबाय जोङो ओमफ्राय थाबायलांगासिनो दङ ओरैजाय मेन गेटआ मानसि बिराद फैदों बारे आगो नायसिनो Ahí iba a arriba. Uy, serio. Ini kuat dengan Asia pas ke sini. Đấy, xin có habis sih. Mama nuyin mana cek dom di thoma gitu na sunat ke naik sih lagi. Tiket mengena mana lagi jeng lai, matu ke mas dong ni. Wah. Masa ke jeng lai, tiket apa mana? Tiket buat Oh mas kena, mas kena lai. Beri lain kat tiket mana baca lah jabai. Hanya tiket lana pun anggo. Tiket dulu ya ni beri mulkan yo. 500 kan? Hah? 500? Nama? Yang wali na? Finally, dayo जोङो हाबनो थांगासिनो दङ नै टिकेटआ dinwini मानसियानो बाराद्राय जादों बेखायनो माने मोननै गेटजों सोनो गोनां जालायदों माने ओरैबायदि मानसि दिनै अभारद्राय जादों आरोना दायो जेने थेने हाबबोबाय नै सिङाव दायो मा नुयो नायनोसै आरोना मोख्रा नुयोना मैदेर नुयोना मोसौ नुयो बेसेबां लादोंमोन टिकेटआ साथामजों 99 लादों आरोना दायो मोनसे नै बिजा नायगोनसै बिदि मानसिफोर नायगासिनो दं माबा माबि बेयाव मा दङथाय मा नुदों गुरु आं माथो जेबोखौनो नुहराखै हा मोख्रासो हैलाय सासे बादिंलायबाय थायो ना बेयाव दसे बै मासेया थांलायबाय आरो मासेया फैलायबाय आरोना aduh Doa ini fred taruh sampai sana bisa, nah, mana emang taruh sampai mana?
बाहेरायाव टिकेट दानबाय थानाय समाव आरोना बेबायदिनो गाबबाय थादों आंलाय मा गाबदों नंगासिनो दंमोन दा फैनानै नुफैबाय आरो मोख्रासो गाबगासिनो दङ गोदोनासिमानो आंजों समान जाखागोन खोमा बेना गोदोनायानो ओरैबायदि गोलावखा दिन्थिना होनि आङो बिलाइ जागासिनो दङ न' मोननायाव गासिबो दाउ गोजा आरोना आरो नोङो एकदम मा जातनि दाउ नायनो गोजा गुफुर गोथां गोसोम फाख्रा सिख्रा गासिबो नुजोबो सिङाव हाबबोनोनो 10 मिनिटनि बारा नेनांदों ओमफ्राय सिङाव भिडिअ बानायनो मोना होनदोंबाबो एसेसो बानायनोसै दायो जोङो दावराय नायखांबाय माने 10 मिनिटनि उनावनो दावराया माने गां फुवारो खोमा आरोना बेखायनो 10 मिनिट उनाव फैनो होयो आरो ओमफ्राय दायो दसे गावनि गांखौ फुवारनानै ओमफ्राय आरो जोख्लोबफिनबाय ओमफ्राय बिराद लाजियो आरोना मोखांथिं थानोनो होआ ओमफ्राय बोरैबा ग्रोबनो आङो थाफ्लांनायथिं ओमफ्राय मानसिफोर मोन्दों आरो दायो जोङो सिङाव नायना फैखांबाय दायो ओंखारलांसै आरोना बिराद गोलोमबाय माने सिङाव बिराद गाखोनांगौ जायोना ओंखायनो गोलोमबाय ओमफ्राय दायो आरो नायनोसैलाय आरो मा दंबावो बिराद मोजां नांबाय बे सिङाव नायनानै जायगायाबो थाजिमथार बिरादनो बिराद मोजां आरो दायो जों बाहेरायाव ओंखारफिनबाय नायनो थांगासिनो दङ बस नाहर फट'कि टाइगार नायनो थांगासिनो दं दायो नैबे फानजारिनि सिङाव दं आरोना मोसाया बैयाव उन्दुनानै दङ सिङाव ओमफ्राय सिनायहरनाय नङालै ओरैनो मेगनजोंल' नुयो केमेराजों नुवा सिगिलाबायना फैदों बारखोना हरजाबसिगौमोन बसफ्रा उन्दुनानै उन्दुथारो गरम नांदों खोमा बिरादनो जा मोजां उन्दुना दंखायोलै बिन्दास उन्दुना दंथारो सानदों खोमा नोंसोर सासे सिङाव हाबबोलाय नुदों खोमा बियो गारथाराला नंना दङ बियो सिमां नुगुलायबाय खोमा बा
मोजां नायगासिनो दङ बोरैबा जुदि अबेजों मासे बारनबोनो मोननांगौबाथाय सेस जाजोबोलै मानसिफ्रा देन माबेलाय निगनि बहु एन्जर गुदुं लोगोफोर जोङो फ्राय नायबायानो आरोना ओमफ्राय अयथासार गाज्रि गरम नांबाय बिराद गोजौ गाखोनांगौ आरो ओमफ्राय खालामनांगौ जायोना स्टेप गाखोलाय मालायाव बिराद मेंबाय आंथ' गोसो जाबाय थांफिननोसै नाथाय बिसोर नायनो लुबैदों आरो ओंखायनो उफाय गैया गिदिंफागासिनो दङ नङाबा थांसैमोन आरो किमानासो घुरिबोगानाय हा आरो कि चाबलगिया আছে बोले চাৰিবাৰ আহিলে এক্সপিৰিয়েঞ্চ তোৰ আৰু কি আছে হয় যে मै दङ र' लोगोफोर दायो जोङो फाइनेलि नायखांबायना होनांसिगोन माखासे थाबावबाय जों नायजोबनो हायाखिसै आरो मानो होनबा बिराद गरम नांबाय ओमफ्राय दा बाहेरायाव ओंखारबोगासिनो दङ मेन गेट मोनफैबायानो जों बिराद बेरायनाय जाहैबायना ओमफ्राय उफाय गैला नायनो गोसो दंमोनब्लाबो हाहैला गरमद्रायथार ओमफ्राय दायो थांबाय थानोसै ओमफ्राय ओंखामबो जायाखै जों जिहेतु थांनानै रुमाव थांनानै ओंखाम जाहैफिनसै आरो ओमफ्य बे फिसा भिडिअखौनो बानायफानाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननो सिरियाखानाखौ एसे दिन्थिनो लुबैनानै थ' आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदों होननानै एसे सिजोब्बाय दा थांनानै एसे फोराननांसिगोनसो बाहेराव गारि सिङाव फोराननोसै लांथियानो होलांसै गारि सालायलांनो स' लोगोफोर दायो जोङो सिरियाखाना नायखांनानै फैबाय बेवहाय आङो ओंखारबोनायाव भिडिअ खालामाखिसै आरोना मानोना बिराद गरम नांनायजों लोगोसे माने बिराद असान्थि नांदोंमोन बेखायनो दायो जों ओंखारबोबाय थ' आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदों होननानै लोगोफोर नैबे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय